हेलो एभ्रिवान खुलुमबाय गिबियावनो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय। दिनैनि आरज हान्जाया नदुवार बियाबनि अहम आरो सिबोराय आफादनि जथाय आरज दिउरि आफा बिथांमोना जगार लागासिनो दङ। नै दा दसे उनावनो आरज जासिगोन आरो लोगोफोर आरजनि गेजेरावनो आलासिनि बिबुंथिबो दङ। स' लोगोफोर नायलांबाय थादो। ओमफ्राय लाइबा आंनि चेनेलाव गोदान फैदो साबस्क्राइब खालायाखैबा लोगोफोर साबस्क्राइब खालायना लादो। नोंथांमोननि गेजेराव बिश्वनाथ जिल्ला सिबिसालिनि मोनफ्रोमबो मंगलबारनि बिदिनो गोदान गोदान भिडिअ नुबाय थानो मोनगोन। लोगोफोर दायो आरज जासिगोन, भिडिअखौ नायलांबाय थादो।
थिग बिदिनो जोंनि धोरोमजों गुबुन धोरोमजों आलादा जोंनि धोरोमा जाबाय नैबे परम्परा हिसाबै हा दै बार अख्रां मोनबा गोहोनि मोनसे रुजुथायनानै जों मोनबा गोहोनि मन्दप फज'नानै बा राजायाव मोनबा लाइजाम होनाय जायो आरो बै जाहैबाय गेजेरनि गाहाय बिन्दोआव जों गाहायै गय जरा फाथै जरा होबाय बिनि आफाङाव लाइजाम बबाय गांबा बेबो जोंनि मोनसे ओंथि गोनां बा आसारनि खान्थिखौ रुजुनानै बेयाव बहायनाय जायो जेरै दोरसि जोनोम हाबा रुंनाय बे मोनबा बान्दोखौ माने बेयाव होनाय जायो आरो बै लाइजाम मोननाय आरो नैबे बाहेरनि होनायानो जाहैबाय रां राशि गोहो राशि मैथाइ राशि बेखौ माने मिथिखासै आरो नङा होमबा आरो जोंहा जिदाइन नालिखौ जोङो बेयाव जिदाइन ग्रुप फज'योमोन नाथाय दिनै जों गिबियावनो सिरि मोनसेया खांख्ला थुलायनायनि गेजेरजों जोङो फाथालिखौ होदोंमोन नाथाय जोंहा दिनै मिथिखासै हिसाबै फाथालिखौ बनाय जायाखै माइनाव बिन्दोखौ जों बहायनाय जादों माइनावआव जाहैबाय लाइजाम मोननैनि जाहोनानो जाहैबाय बान्दारि कुमारी नङा होमबा कुमारिया जाबाय माइरंखौ होनबाय माइरंनि फानसे माइनि फानसे बान्दारनि थाखाय फानसे बेखौ लाइजाम गांनै बनानै लाइजाम बनाय जायो बेखौ दिनैनि जिथु जोंनि परिबेक गोदोनि जिथु परिबेक दा जों सोलिबाय थानाय बाथौआरि सोलिबाय थानाय जों गोदो मामोन दा मा जों बेखौ एसे जोङो मोन्दांथिलायनो जों सेस्था खालामगोन जों दिनै बर'फोरनि गेजेराव बर'आवनो देरसिन धोरोम होननानै बुंनो सानगासिनो दङ बुंनो नागिरगासिनो दङ जों बर'नि धोरोमावनो जोंनि बाथौ धोरोमानो साबसिन आरो देरसिन आरो बुहुमनां खालामनो थाखाय सेस्था खालामबाय थानो दङ जों बेखौ जों बयबो एसेबाबो मिथिलायबाय थादों बेनि गेजेरावनो जोंनि सोलिबोनाय जोंनि सोलिनाय जोंनि गुस्लायनाय दावगानाय सोबांनाय आरो फोसाबनाया बोरै जानांगौ बेखौ जों एसे सावरायलायनो थाखाय सिन्था खालामनो नागिरदों बेनो जाबाय जोंनि बेखौनो जोङो सानदों जोङो बिथोर ओनसोलाव जोंनि बे गथैखौ लानानै जोङो डिस्ट्रिक्टखौ लानानै जाहाथे जोङो मोनसे जोंनि हारिया जोंनि जाथिया गोदोलांनाय जाथिया जों गोमालांनाय जाथिया जों गोमालांहांनाय बे रावफोरखौ जाहाथे जोङो बासायनो हागोन नामा बे माखासे सोलोंनो गोनां थागोन नामा जों हागोन नामा जोंनि बाथौ धोरोमजों आरो एकमात्र जोङो नुनो मोनदों एकमात्र जोंनि जाथि आरो समाजखौ बासायनाय जों मात्र बे बाथौ धोरोमाल'सो जोंखौ बासायनो हासिगोन नङाब्ला दस्रा गुबुन धोरोमा जोंखौ बासायनो हानाय नंला न' दुवार बियाबनिफ्राय आहाम आरो सि बोराइनि दिनै बाथौआरि फैनायफ्रा दिनै बेसेबां रुमबां समायना मोनसेबो गाननाया बर'नि गाननायनि अनगायै बेलेग नङा मोनफ्रोमबो हौवाफोरनि गाननायफ्रा दिनै गामसानि अनगायै बेलेग नङा आरो साफ्रोमबो दिउरिफोरनि गाननाया दिनै गोमोनि अनगायै बेलेग नङा
अब्ला नायदो जों बेबायदि मोनसे नोंथांमोनखौ नुनानै जाहाथे जोंनि बर'फ्राबो सोलोंनो हाथों जों लामायाव जेसेबांनोखि नोंथांमोनखौ जों मिन्थिदों लामायाव जेसेबांनोखि नुदों नोंथांखौ फैनायखौ जोंखौ फन हरदों दिनै नोंथांमोना माबा मोनसे प्रग्राम दं नामा होनना सोंहरो जोंखौ दिनै जोंहा मंगलबार दङ दिनै जे जों बे बिश्वनाथ नोगोराव बे बिश्वनाथ इसेबां जे टाउनजों नांजाबनायावहाय जे जोङो नोंथांमोनखौ लानानै मोनसे गिदिर आर'ज खालामबाय थानाय बे जोंनि दैलिक डिसि अफिस गासिबो मेसेज मोनहैबाय थायो बिथांमोना नायफैबाय थायो दाख्लै नोंथांमोना निश्चय नुदों खोमा बिश्वनाथ कलेजनिफ्राय बिथांमोना जोंनि बेहायनो जोंनो आर'ज गायखांनो फैबानो सात्र सात्रफ्रा गासिबो सात्र सात्रआ फैबानो बिथांमोना सोदांनो फैदों बे बाथौआ मा बिथांमोना बुजिनो फैदों अब्ला जोङो जोंनि बे सोंनायानो जाहैबाय बिथांमोना सोंनायानो जाहैबाय बिथांमोना फैनायानो जाहैबाय जोंखौ सोलोंनाय जायाखै होनबा जोंनि आदर्शखौ बिथांमोना बेयाव थानानै गुथे कुफुराव खेबबाय दाबो दङ जोंहा बेयाव बिथांमोननि मेया खोन्थानो हागोन नोंथांमोना नायनो गोनां दंब्ला दाख्लैनि जिथु थांनायनि बाराव बिथांमोना फैनानै जोंजों फट' साफाय जालांदों जे नोंथांमोननि गाननायखौ जों एसे साफाय जालांनो लुबैदों नोंथांमोननि धोरोमनि सिबिनायखौ जों एसे नायलांनो लुबैदों नोंथांमोननि आर'जखौ जों एसे खननानै होदो जों खोनासंनो लुबैदों नाय बेनो जोंनि जोंबा बिसोरखौ गोग्गाथाव बेवहाय जों दिनैसिमबो आङो बेखौ फोरमायहरनांगोन नोंथांमोननो दिनैसिम जों नोंथांमोननिफ्राय जोंनि बे डिस्ट्रिक्टनिफ्राय जों जेबो अबजेक्सन आरो खुनु माबाखौ मोनाखै नाथाय बिथांमोनहा गोसो खुसियै फैदों आरोखि गोसो खुसियै बिथांमोना साफ्रोमबो थांनाय बारावबो बिथांमोनहा मोजां मोनलांदों आरो नोंथांमोनखौबो जोङो सानदों जाहाथे साबसिन हामसिन जालांबाय थागोन बे जाबाय जोंनि जिल्लानि मावथांखिफोर आरो हाबाफारिफोर जोङो बेखौ जोङो सानबाय थादों ओमफ्राय आं मोनसे खोथाखौ बुंखायाबानो जानाय नंला जिहेतु जों मोनसे जोंहा नेहाथार एसे बुंखाबाय आंखौ बेखौबो एसे जोंहा बुंखालांदो होननानै जों दा नोंथांमोना मेगनाव नुबाय बास्तब मेगनाव नुबाय जों जे खोथाजों नोंसि नेहाथारि आफादगिरि जोंहा डक्टर बायदिसिनाफ्रा बेफोर बुंबाय थायो गोबां मिथिं जथायफ्राव बुंबाय थायो बेबायदि लुबाय थादों नै बेबायदि बिसनाथ जिल्लायाव हायदिबारियाव नै बेबायदि लुबाय थादों फैसा नांगौनो मा बायदिसिना नांगौनो बिदि नाथाय जोंनो फैसानि गिदिर खोथा नङा फैसाखौनो जोङो बुंबाय थायाखै नाथाय जोङो फैसाजों लोगोसे नैबे खामानिफोरखौ बुंनायजों लोगोसे जोंनि खामानिफ्रा जागोन ना जायाखै नोंथांमोननो बे दत्त फोरमायनाय जोंहा नोंथांमोननि नेहाथारि फोरमायनाय खामानिफ्रा हसाखै जागोन ना जायाखै आफादगिरि बुंनाया जागोन ना जायाखै बे आइजोफ्रा बुंनाय रावा जागोन ना जायाखै हयथ' नोंथांमोनाबोथ' मेगनजों नायनांगोन ना नैबे मन्दिर लुबाय थादों जिल्लानि 10 थाखा बिदोंनो नंगौना नङा खोथायालाय बेखौथ' नायलांथारनांगोन ना एसेबाबो बे खोथाखौ जोङो स्पस्त भाबै नोंथांमोनाबो बे फैनायानो जाबाय नायलांनाय नुलांनाय फोसाबनाय आरो खोन्थाहैनाय मिन्थिनायाबो मोनसे गोनां नङा होमबा मालायनि खोनानाय बुंनाया बेलेग नोंनिबो नुनानै बुंनाया बेलेग बे बाहाथोखौ थाखायो बयहाबो बेनिखायनो जों बेखौ बयखौबो खावलायदों जाहाथे नैबे अनसुंथाइफोरखौ जों जाहाथे नोंथांमोननिनो जों भिक्षा मागिबाय थादों बयनिसिमबो जों भिक्षासो मागिदों आरोखि बेखौ नोंथांमोना सानना ला जों भिक्षासो मागिदों नैबे नोंथांमोननि आफादगिरि नेहाथारिया नैबे दत्तमोनहा नैबे नेहाथारि आफादगिरि माइनावनि जेसेबां दङ जों जिल्लानि जानानै नोंथांमोननि 10 थाखा सप्तासेयाव नोंथांमोननि न'खराव जोङो आथिं हमनानै बुंदों 10 थाखा सप्तासेयाव जोंनो होदो होमबाना जों नैबे मन्दिरखौ नुनो हासिगोन होननानै आरो बेनि अनगायै सोरबाफोर हायोब्ला 10 थाखानि गोबाङै जुदि हायोब्ला अनसुंथाइ होनानै जोंनो नैबे मन्दिरखौ जाहाथे बे बिश्वनाथ जिल्ला बायदियाव जोङो सामगा हामगा जुदि जोंनि बेहाय जुदि मन्दिर लुनो हायोब्ला जोंल' नङा जोङो बुंबाय जोंल' नङा जोंनि बेयाव थानाय खाथि खाला जेसेबांनाखि गुबुन जाथिफ्राबो जोंनि बेवहायनो बिथांमोना आर'ज गाबनो फैगोन आरो खुलुमनो फैगोन बे सैथो खोथा बेनिखायनो जों बुंबाय जोंनि बे जिल्ला बायदियाव साबना हामना खालामनो हायोबा जोंनि बेबो मोनसे गोग्गा आरो जोंनि जारिमिनाव थासिगोन जों थैना थांब्लाबो जाहाथे नैबे मन्दिरा जुगामि थालांसिगोन आरो बेल' नङा जोंनि सिन्ताधाराया जों जाहाथे जोंनि गोबां खना खनला थानाय जोंनि जिल्लानि जेसेबां मानसिफ्रा जोंनि दुखिया फरायसा फरायसुलिफोर दङ आंनि अबस्थाया खोब गाज्रि आं बिराद भिथोर ओनसोलाव दङ नाथाय गथ'आ फरायनो बिराद गोसो दङ नाथाय सारिलि बायदि टाउनाव फैयालासिनो बेयाव जोंहा मोजां कलेज गैया मोजां फरायनाय बेबस्था गैया नाथाय जोङो सानदों जोंनि बाथौआरिफ्रा जाहाथे नैबे बाथौआरिनि मोनसे आश्रम बायदियाव थानानैनो जोङो मोनसे न' फिसा लुलायना थानो हानाय गथ'फोरखौ दोननो हानाय जोङो मोनसे दुखिया सासे गथ'आ फरायनो बिराद गोसो दंब्ला बे गथ'आ फरायनो हायाब्ला जोंनाथ' नैबावनो थानानै फरायनो हानाय दिनै सारिलि बायदि टाउनाव थाफैब्ला
3000 4000 नङाबा न' भारा मोना नाथाय जोङो बेवहायनो थानानै जुदि गथ'आ बेवहायनो आर'जफोर गाबबाय सोलोंबायबो बेवहायनो बाथौनि गियानफोरखौ सोलोंबाय बेवहायनो थाबाय बे बाउन्डारियावनो थानानै बेयावनो फरायबायबो बियो जोङो जुदि बै भाराथिया जुदि 3000 लायोबा बे गथ'आ जुदि 500 थाखा होनानै बेयाव थानो हायोबा जों बेखौ बे सारि बिघा हायाव जों माबा मोनसे सिन्था खालामबाय थादों आरोखि जोंनि गहपुर बायदिनिफ्राय शिमलगुरि बायदिनिफ्राय नगदा बायदिनिफ्राय नलबारि बायदिनिफ्राय फैनानै जुदि बे गथ'फोर बेयाव थानाय मोजां खालामनो हायो नामा जों बेखौबो मोनसे सेस्था खालामबाय थादों आरोखि थांखिफ्रा जोंहा गोबां दङ आरोखि बेनिखायनो अकल मन्दिर लुनायनि थांखि नङा जों आर'ज गाबनायनि थांखि नङा जोंनि गाननाय जोमनायनि थांखि नङा जों भबिष्यतआव जाहाथे नैबेफोर खामानिखौ मावलांनो हागोन नामा जों मोनसे सिन्था खालामबाय थादों आरोखि आं बेफोरखौ बुंबाय